बे जोबनायनि आर'नाइ जाहैबाय नै हेल' रायजो राजा नोंथांमोन दायो आङो दंफैयो जाहैबाय सापागुरि बेंटल गेटआवहाय बेयाव मानो फैदों होननानै बुङोब्ला जोंहा मादार्स डे खुंगोन माने बिमा सान फालिनाय खुंगोन बेनिखायनो जोङो बेयावहाय बेनार बानायनो होननानैहाय फैनाय जादों आरो गोबां मानसिया कनफिउस जानो हागौ माने गाबोनसो मादार्स डे मानो दाख्लैनो थांबाय होननानैहाय मानोना बेनि रिजोना जाहैबाय जों आलासिखौ हांख्रायलाबो मोनिखाय जोङो दिनखौ सोलायना लानो गोनां जादों बेनिखायनो जोंहा गाबोनसो खुंगोन आरो आं नोंथांमोननो बेखौहाय रोखा खोन्थाहरबाय नङाब्ला कनफिउस जाबाय थागोन नङाब्ला नोंथांमोना मादार डेया दाख्लैनो थांबाय मा जाम्बा जाम्बा दासिम मादार डे बिलाय नै बेफोरबायदि जागोन बेखायनो आङो नोंथांमोननो मोजाङै खिन्थाग्रोबाय आरो आङो दा सिङाव हाबलांनोसै बेनार बानायग्रायाव सापागुरि बेंटल गेट जाहैबाय इयो ओरै लामा बारनानै फैनानैहाय खोलाजोंहाय नै बेयावनो आरो दखाना नै बेनो ओमफ्राय फांसे बैग्रि बिफां दं गोमलानो बेखौ नायनानै जायफ्रा मिथियाखै फैनो हागोन बिथांनियावहाय बानायग्रायाबो बर'आनो ओमफ्राय नै बियो बिनिनो वाट्सएप नाम्बार बियो नैबे वाट्सएप नाम्बारा बेनार बानायग्रानि बेनो जाहैबाय बेनारनि मेसिना ओमफ्राय कालार बायदिसिना बेयाव नायदो नै आराम माबायदि पिकचार खालामो गोसो बायदि बेनो जाहैबाय मेसिन बेयाव खारबाय थागोन ओरैहाय दा नायदो देखायगोन एसे ओमफ्राय जों दा सिटिं खालामगासिनो दङ बेनारखौ डिजाइन खालामगासिनो दङ नायदो नै दायो रेडि जाहांबाय जोङो बेनारा नै दा आर'नाइ सोगासिनो रुगुङाव नै जोंनि बेनारा रेडि जाजोब्बाय माने बयनोल' नांसिगौ बेनार बानायग्रा मेसिन बेफोरबायदि बानायजोबनो हागोन रायमना नेसनेल पार्क बड'लेण्ड मेघनाथ ब्रह्मनि फट' महात्मा गान्धी बेफोरबायदि नोंथांमोनाबो बानायजोबनो हागोन स्टार्ट जाबाय नामा हा ए मा सोलायनो अ र' दिन्थिनि पेपार सोलायनायखौबो 3 फुट ओमफ्राय जोंनिया खय फुट थांगोन जोंना पेपारखौ सोसिगोन जाहैबाय जोंनिया बिदि गिदिर जागोन नै 5 फुट मै सोयो बे अट'मेटिक गावनो बोलांखागोन नामा ओमफ्राय जाबाय ना बेयाव खाबोखाबाय नै कालारफ्रालाय बोरै सोयो बोरै उनजों आलदा कालार सोगोन ना दा नायबाय थादो रायजोफोर माबायदि बानायो बेनार गिदिरखौहाय फट' गिदिर बुखाङोबा गासिबो कम्पिउटारजों बानायजोबनांगौ नै ब्लेक ना माइलाय खिलेब औ खिलेब बिदि थेबथालायनांगौ जाहैबाय ओइ बुजेनबाय आर'नाइ बुजेनबाय नै आर'नाइ बुजेनबाय जोबजासे नायदो बिदि गिदिर खानाय गोगोमखा
नायलांबाय था माबायदिไอ้ชิงคัดเจ็ดไม่เนี่ยไอ้เพียงคัดจริงๆเนี่ยKau ini lagan jak ke? Hebat kapan ini? Kerolak थांखायो ने wah mesinनि दामा 13 लाख थाङो आरो खाथे मिनिमाम फिउल खरसा एगलाखौ बेलेग एदिट एक्सट्रा कंपनी मेसिन को प्रोटेक्ट करते होला मोनबेसे खालार दं इयावलाय Kalara मोनबा दं नामा? मोनब्रै बै मोनसे आंनिया जोबनायनि लामायाव फैबाय दायो एसे आइडिया खालामनानैहाय बिदिनो जब लाबोदो औ बिदिखौ लाबोदो बांसिन जब लाबोदो बांसिन लाबोदो गारबा लाबोदो ओमफ्राय बिदिनो मा होनो बेनार बानायग्राखौ नुमासै माने बबेयाव दङ बेखौ रायजोफोरनो एसे खोन्थाहरदो एड्रेसफोरखौ सापागुरियाव बेंटल गेट सापागुरि बेंटल गेट औ बेंटल गेटनि ओरै हाइवेनि खोलाहा फैनानै बे बङाइगाव कलेज थांनाय लामाया बेजों ससे हाबबानो मोनो फट'ब्लाबोथ' गावबा गाव फट'ब्लाबोथ' बुखाङो दा औ गासिबो नुखायो गासिबो मावजोबो औ सिख्लाफ्राथ' गोबां फट' लांसोगारो जोंनिया बिराद लब जागोन एसे खोन्थानानै सिख्लाफोरखौ फट'निब्ला बे पेपारा आलादा नामा आलदा दङ फट'निबा आलदा होजायो माने दाम गोसानि दाम खमनि साइनिं बांसिन जायो नि वाट्सएप नाम्बारखौ खोन्थाहरदो जायफ्रा माने आलथुवा जानाय बायदि बानायफैनो
नाम्बारा कन्टेक्ट नाम्बारा 8638837520 खनसे बुंनो हागौ 8638837520 ओमफ्राय माबा बुंबावनो गोसो दं जाबाय दा जोंनिबो गजोब्बाय नै खालि आगे ना थुइन लगन नहले मय नाहि वालाव सिथाबैनोबा डाइरेक्ट ओरैबायदि सिथाबैनो हागोन औ वालावनो डाइरेक्ट सिथाबैसै माने बिदियाव बारनांगोन आथा दंखायो निया डाइरेक्ट दुखानानै सिथाबैनो वाली मोर माइकी वाइफ बानाया बोला जा वाला एकदम समान तो चाहिए आ ग्लास पर तो बिगाड़ हो जाता है बुखारना है नहीं बुखारना है तो बच्ची जो बाहर मंगनी है गोम गिदिर जाबाय माथो दासिमबो जोबा नै गोम गिदिर बानायदों बे गोलाव ओरै गुवार गोलावा बेसेबां जागोन बे ini sampai dia oh iya kamu betul WhatsApp नाम्बार लानानै दा HD खालामना हरदोरा WhatsAppआव होनब्लाबो जागोन ना खिथामो नामा Danger na itu. Kalau gue istirahat pura kalau gue. Ini dia tuh suspend aja. Suspend aja. Apa dia kan tengah kali pasti. 13 मिनिट लानोसै नै 8 मिनिटसो लाबायदां जागोन ना बै जों बे बर'फोरनिसिम बिनिफ्राय एसे फिसासिन जागोन बिदि समानबो जायो आंनोबा बेसेबां थांबाय बिदि समानबा बे थिन फुट बाय 4 फुट दाबो दंबावो गोगोमनो जोबनाखै नै आंसो जोबनायनि लाबोखै बे जोबनायनि आर'नाइ जाहैबाय नै जोब्बाय जोबला अट'मेटिक गावनो बन्द' खानाया हाखांजोब्बाय दा बेनोसै रायजो राजा नोंथांमोन दा जोंनि बेनारा दायो रेडि जाबाय जोङो थांसिगोन नालाय भिडिअखौबो बेयावनो फोजोबनायसै नोंथांमोना जायफ्रा बेनारानो होन फट'मानो होन जेखि माने लेखाफ्रा आलदा आलदा दंखायो पेपारफ्रा नोंथांमोना बानायनो गोसोब्ला न' मोजां दङब्ला नै बेफोरबायदि बानायनानै सिथाबनानै दोनहैनो हागोन आरो बिनि दामा माने फट'मनाया एसे बांसिन लानाय जायो माने एने पेपारा दस्रा नालाय दा मालिकजों रायलायदो वाट्सआप नाम्बारखौबो खोन्थाखाबायना नोंथांमोना वाट्सआपआवहाय सोंहरनो हागोन आरो मालिकनावहाय माबायदि दामा ओमफ्राय सोंहरखांनायनि उनावहाय बानायफैनो हागोन नोंथांमोना दा जोङो थांनो ओंखारबाय दिनैनि भिडिअआ एसेनोसै गोजोननाय थाबाय बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आङो भिडिअखौहाय शेयार खालामनो दाबाव चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनो दाबाव बाय बाय